हामबाय दिनैसिनि मेडिया बायसनो माने सिनि प्रेस मिटाइनि बायदो मांखासिनि एक्चुअली सबिनो बिसिंगो इनो जा फाइमाजा फाइजा कोसिनि अम्पि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट ए वाइटेमनि प्रेसिडेंट बिसिनि दिबाबो लिडार ए वाइटेम नोबो सेंक्राव दिनि फाइजा जों खायनानि दिनि बायदो मांखा प्रेस मिट अमनो थांनाय 19 तारिखो जेबाबे सिनि महाराजानो खुंनाया बाय जेरै स्लोगान ममानि सारातिफ्राव जों सिनि अम्पि निवैसों सिनि बुसकांबो रय थाङो तबो जों सिनि तिब्रा मथानि वै अजराबो मुसाखौ जों केबल मुसाखैया बुसे सुसे आरो सिनरो फाइबै मेडम पाजां किना तिब्रानि वाइस प्रेसिडेंट बो फाइउ उसकानि रवै स्लोगान बरनि नायमुं तुमाबा साथि दिया फनाय साबनालो अफिस साथि दिया थियासे साथि दिया पदे अधिकार तो गणतन्त्र माध्यमाव जतन डेपुटेशन लाइमेव आंदोलन खालिमेव ओ जराव बेंनि फाइखा स्लोगान बुबाग्रा सासि हुया बर महाराजा प्रोजेक्ट किसु थैखा माने बेलायखौ मोसं साया जानांगौ बा बेलायखे जों सेलेंबो अमहाय दङ किन्तु ओ जागा बरनि स्लोगान तंमानि ए टिटि एडिसि हापां जे 1.5 बছरबो उन्नति डेभलप खायमिया जनो जाव बर दिहिं बर सानानि तंमानि ओ जिनिस पगै बर प्रोजेक्ट किसु थैखा होननानै कौसे और करे नरक सावो एलिगेशन खायो नरक टिटि एडिसि हापां 30 कोटी रां ना माने 10 कोटी रां ना माने बरसिनो नायबले कोनो को रवै दं खांके बरसिनो नायबले आबरसिनो जवाब सामन तंमा और बियानि प्रोजेक्ट किसु थैखा फाइकेबा बिया बर जों स्राय खनाबो चिनि स्टेट गभर्नमेन्टनि मन्त्री ट्राइबल फेनि मिनिस्टार चिनि बरं नां रामपद जमते तमा साखा और जग जों बेलायखे मोनैयानि आं साधारण बरंबो आं बेलायखे तमानि हमला खुची सिमा सासि बनि जे कौनो खनाबो साकिर नायबो एक जाति मान ना बखिनि देबरमा जमाइतेनो बाइके कमने फनांगै दांगा सिस्ति खाने ओ कक जों स्राय बनि खुदि खनाबो चिनि स्टुडेन्ट खंबयो नायबो एक जातिनो ना फु हिक बो स्राय साइतो गे टुरिस्ट किति रां रमनि बि हिसाब रमया फु 2014 निसिम नंबर हिसाब रमया अमाहि बकसको साइतो ये सुंताबो जों रमैना दि चिनि टिटि एरिसि हापुन तिब्रा मथ दखल खायमेन बखना सिमिबा 2021 निसिम खायबो गे बो सागो 2014 निसिम हिसाब नाया फु नरक सि 2014 नरक बीजेपी सि गवर्नमेंट फाया फु स्राय जों सानामुसु 2018 सिनर गवर्नमेंट फाइव बेयाव 2018 नि परितोफोर बीजेपी आईपीएफ टीआरसी हापनो बर नाय चलै दंखायो बनसे हिसाब नाग्रा सिका जों तो ओनलि ताबो 1 बছर 6 मास को ताबो चलै तुमनि ए बरौनि जे सामानि बेलाके मुनि को कौसिन सुबो जरावो 30 कोटी रां रखा साखा गे संजाका महाराजा कौकति रखा 30 कोटी रां सिबानो र संनादि सिपसेते न संदि 10 कोटी रां हि साखा संनाय दर स्रायसे साइतो ये बर साइमे देबा साइमे दे बर आसद अमुक दङ बर हाइके ट्राइबल फोरनि मिनिस्टार नाय दंबा जों बनस जों एक नम्बर जों मा साउ निजे जाति नि बिसिङे अमहाय बर कक हाया संसमान अ जागावो अम्पिवो स्लोगान रय थामनि बत जों बेलानि सेलेयुनो बियाबा जों सुस्त बायबेनि जोंखेन ब्लगर डेपुटेशन सिनि विलेज कमिटी निर्वाचन केनो खाया 2 बছर आनि ताव चलै केनो खायाबनो जों दैबै जों सिनि रेजुलेशन लेटर आइकेबा जों मेमोरेंडम जों याफाखा सिनि भिडिअ सेफ नि थानिको गेबर रखा साबजुनालो तेस काहाको बरसं लाया जतन बर लाइव स्लोगान रय थां जों सिनि कायजकारी जों गणतन्त्र मातु जों रबु फेबो बर तमा खायखा सिनि तिब्रा मथनि लीडर अफ डेपुटेशन पाइबै न कि फिल्मा जरावो बर नरो स्राय को नखाना चिनि ताखोग्रियां रब हासुगनि फाइनेर जातिना हामजानाय दखना हामजानाय विलेज कमिटि केनो खाय हि जे खा नांगै दुख नांगै फाइनेर बर फिराव खरो बर अटैक खायबै गाड़ी सोबायखा तखुरखा बरनो बुखा खाखलाय बेकरिं पइन्ट बाय थांखा नरो स्राय नखाना निनि जीबीओ पइन्ट जों मा रखा सलिया अमाय ताबो सलिया नवाबो रखजा थंगाबो गरता अमाय अवस्था दङो इखे सब कासा सब विकास बीजेपी साइड दमनि बर थांखा सबकासा सब बिना सिंसु तबो सिनि जाति पाराय पारा अमाहाय जों खायरखा गो काइसो पायाखो जे सिनि जाति रियां रो हासुनि बर रो हिंगुइ हेंगि ब्रिज काइसा नदी पार थांजनि खायजा तंग पइन्ट बर ए जे बीजेपी नि
Bundarok baru thangu do bokha dris ta usai kha kheba dris to joto ne hingu BJP ni tiri yang BJP kri deba bolsom BJP kri deba yang boro hine nang deba abun boro nosto poribesh nosto khain moi bridge bondo rogui ro ta himaya tei basoi to ma pai omai obostang to phiaba kisa phanu je government state government to ne action khaya ta point to step na jaya kho ulta chini Tipra Motha ni boro no nok sebagai parti suruh wihim boro allegation khai tu chini Tipra Motha ni parti suruh ro khasrai srai chengke bo musa khaya sung shanti nai chini Tipra Motha nai Bubagra je government khaimani madhyame sung kewo sung bulai ni thaiya obai wan soi ni sung joto jati chini thansanu sung kaisa chini solution sin nangbo grata Tipra land amno tei si sung tabu jora chini Ampi wa ngui chengke bo bai wala ya tolai ke kan khai tu kewo boro ni je tabuk je nokmani abu boro ka hanai liya walai wani toglai wani ulta sini kormi no sini Tipra Motha ni kormi no youth songno case somta asujona case kopuja kusa abo mani namaya जों ताबो अरनि पाइबि जों सालायनाय एजिबि बाय जों मालाय कक सालायनाय तंमनु एइ जे ताबो गारि तख्रुनाय सिनि Tipra Motha बरकनि थानिबो आक्रमण खायनि बनो रंगानि एक्शन खाया ललगन स्टेप नाय के जों तेबि सिनि सगा कबो सलनाय उल्टा ताबो नाय नायदि सिनि Tipra Motha लिडार से केस फनांगै अमाय होयरानि खायतु ते कत दिन सलनाय जों अमाहाय ते बुसो खायजनाय सारा Tiprani बरक साइमानु साबो तमा खायतं साइमानु केव बरनि जे कमनेल फनांगै ताबो तंखाते कायसा रियां मलसम अमाय के बर फनांगै बनबो सुनो वालाय नाय तंखा बनबावनि जों जतनसि सार Tipra बरक जे थाने 19 तारिख गथना तैबि बेलाय नरगु नबाय खाना जों बेलाय के सिनि Ampi अमाय गथना थामनि जों बेलाय के लासिबो ते सेलेंगु ते जारा बीजेपी खायतनाय जोंखौ जाते अमाय जों वालाय सलाय यानाति जों कांगे तंनि बावनि नरगु ए साखादि नरगु दंदि पार्टी कोतरिया जाति सि कोतरि जाति बाहायके सिनि रक्षा बाहायके जों शान्ति बाहायके कथालाय तंनाबो जों मानाय दे बनबावैनो आं बिसि कक्सले जतन कक्सावैनो हामबाय।